जाय नखरखौ सिलिंखार खालामलांदों नखर हेलो एवरीवन वेलकम टू द न्यू एपिसोड नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि मासबादनि सिङाव थानाय माने जिंगा बिलनि मावरियाफुर होननाय गामियाव जायनाखि मैया मैदेर फालो फैदोंमोन लोगोफोर आं बै मोनसे भिडिअ थालिर गाफायनाय माने भिडिअ दिन्थिदोंमोन ना जाजोब्बाय फिथाइफ्रा माने बे मैदेर फालानो माने गिदिंबोफिननानै नैबे मावरियाफुर होननाय गामियाव माने गंसे नखरखौ माने सिलिंखार खालामलांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बिनिनो भिडिअ नोंथांमोननो दसे दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था ओमफ्राय नैबेनोमोन आरोना लोगोफोर न'आ ओमफ्राय ओरैजाय फैबाय ओरैजाय फैनानै माने नैबे न'खौ गाख्रेबलांजोबदों आरो गोबां खहा खालामलांबाय नै थिंजाय नायनो हागोन नोंथांमोना नै पुरा बेफोरबायदि माने गाख्रेबना गालांदों आरोना ओरैजाय सिङाव ओमफ्राय ओरैजाय पुरा बे खन्द'खौ माने गाग्लिना गालांदों आरो गाख्रेबना गालांदों ओमफ्राय ओरैजाय नै रायजोफोरबो दंफैयो गामिनि रायजोफोर माने नायनो दंफैयो आरो बिथिंजाय ओमफ्राय नै लोगोफोर जि जोमफोरखौबो बिदि माने दिहुनना गोनां जादों आरो ओमफ्राय इथिंजाय नै बासनफोरखौबो पुरा गाख्रेबलांदों ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन नै इथिंजाय माने गाख्रेबलांदों आरो ना पुरा माने गाज्रि खोलैखादों आरो ओरैजाय नै गाख्रेबजोबखादों नालाय इथिंजाय नायनो हागोन नैबे ओंखाम संग्रा न'मोन आरोना लोगोफोर नैबे ओंखाम संग्रा न'खौबो माने सिफायलांजोबखादों नालाय नै बासनफोरखौ माने बेबायदि एसे माखासे गाख्रेबलांबाय माखासे सिथाबाय आरो ओरैजाय नायनो हागोन नै पुरा बेबायदि खोलैबाय आरोना बिथिंजायथ' इथिंजाय हाग्रा गोजा थाबाय नालाय बिथिंनिफ्रायनो फैनानै माने ओरै गाख्रेबलांबाय आरो नैथिंजाय पुरानि पुरा रायजोफ्रा इथिं दंफैयो आरो ओरैजाय गाख्रेबजोबदों नै दै खोलैजोब्बाय आरो ओरै हाग्रा गोजाना बिथिंनिफ्रायनो फैनानै माने ओरै गाफैजोबदों आरो ओरैजाय बिथिंजाय नायनो हागोन पुरा गाज्रि अबस्था जादों आरोना लोगोफोरनि गाख्रेबनानै माने थिना थाबाय ओमफ्राय नैबे बाजैयानोमोन आरो न'खर बिगुमाया ओमफ्राय आं दा आदानाव मोननैसो माबा सोंगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था नैबे बाजै जाहैबाय आरो नैबे न'खर बिगुमा आरो ओमफ्राय लोगोफोर जाय न'खरखौ सिलिंखार खालामलांदों न'खर बिगुमा नैबे आदायानो ओमफ्राय दा आदानाव मोननैसो सोंथि खालामसै ओमफ्राय आदा मैयानि समाव ओरैनो हरनि खैथासो समाव माने जानाय मैया हरनि माने एकथासोआव जादों हरनि एकथासोआव ओमफ्राय ओरैनो फैनाय समाव मानसिफ्रा बायजोआव दङमोन ना ओरैनो न' सिङावनो दंबाय थाथ'योमोन जोङो न' सिङाव ससेल सानैजों उन्दुदोंमोन ओमफ्राय मैदेरा इथिं आवसोबाय नालाय जों सिखारनानै लामा खारबाय ओमफ्राय खारनानै मैदेरा ओरै गिदिंबाय नालाय जों होबोनायाव ओमफ्राय इथिं हाबफैबाय आरो मैदेरा ओमफ्राय ओरैनोथ' मैदेराथ' बुरजा फालोमोन ना फालोमोन ओरैनो खै घन्टासो बेसेबांसो गोबाव नैबे खन्द'आव मैदेरा माने ज' जानानै थानाय ओमफ्राय गामिनि रायजोफ्राथ' माने ज' होनो फैदोंमोन दा फिथाइखौ लाना फैदों बेयाव माने थानाया जादों बिदिनो माबा 20-25 मिनिटसो जादों आरो डाइरेक्ट नैबे न'खौ सिफायनानै माने डाइरेक्ट ओंखारलांबाय आरो ना डाइरेक्ट ओरै ओंखारलांबाय ओंखारलाना आरो फैफिननानै आरो हाबफिनबावदों खेबनै फैदों होनबा खेबनै फैदों दा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय गोबां गाज्रियैनो माने सिलिंखार खालामलांजोबबाय आरो न'खौथ' माने सिफायलांजोबखादों नालाय दा बिथां आदायानो ओमफ्राय लोगोफोर जेराव मैदेर फालोआ फैनानै मैया न' गाख्रेबलांदोंमोन बे जायगायाव थांनानै आं दायो मोनफैबाय ओमफ्राय लामायाव दङ आरोना दसे ओमफ्राय न'खर बिगुमाया गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरोना लोगोफोर न'खर बिगुमाया माने आं न'खर बिगुमानाव मोननैसो सोंदोंमोन सोंनायाव न'खर बिगुमाया बुंदों माने दा थिंफोर माबाफोर सरकाराव थानाय बिबानगिरि सारमोना माने होफैनायनि बाथ्रा बुंदों जाहैदों ओमफ्राय दा जुदि बेखौ होफैयो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो आं थांनानै माने साफायनानै नोंथांमोना आपडेट खालामसै आरोना ओमफ्राय नैबेखिनि भिडिअआनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना हानायसेबां भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो आरोना लोगोफोर दा माने गोबां खस्थ' लोगोफोर जोंनिथिं माने मैदेर फालो फैयै आंहाबो मैया हरसे उन्दुनायानो जायाखै माने डिउटि नेबाय थानांदों ओमफ्राय दा आरो मैया नै साहा आरो न' गाख्रेबलांबाय दा बेनोसै आरोना लोगोफोर दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सोलिनांसिगोन जियानो जा जुदि खहा जानाय न'खरनो अनसुंथाइफोर होयोब्ला सरकाराव थानाय बिबानगिरि सारमोना आं जुदि होफैबायोब्ला आरोना लोगोफोर आङो नोंथांमोननो भिडिअ साफायनानै माने दिन्थिसिगोन आरो दिनैनि भिडिअखौ नैबे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय